हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा मोनसे लेटेस्ट नटिफिकेसन रिलिज खालामबाय दिनै 6 एप्रिलाव दा लेटेस्ट आपडेट फैदों दासो थ' नोंथांमोना जेब्ला अफिसियेल साइडआव फैगोन SLPRBआव अब्ला आपडेटखौ मोनगोन। कनस्टेबलनि बागै मोनसे गोदान नटिस बेयाव पाब्लिश खालामदों। दा लोगोफोर गोबाव खालामा जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंमोन जुदि भिडिअ नायखांनानै मोजां मोनोबा लास्टआव साबस्क्राइब खालामना लानो हागोन बेबायदि आपडेट मोननो। दा ओंखायनो जों फैबाय SLPRBनि वेबसाइटआव बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा लेटेस्ट आपडेट 6 एप्रिलाव फैदोंमोन बे आपडेटआ आरो बेयाव माखासे एग्जामनि बागै नटिस फैदों। दा लोगोफोर ABUB कनस्टेबलआ दासिमबो डिटेल्स गैया जे रिजाल्टआ माला ओंखारगोन होननानै, नाथाय थाबनो नोंथांमोना मोननाय जागोन। दा नायदो बे लेटेस्ट आपडेट बेयाव माखासे पस्टनि बागै मेनसन खालामदों आरो लोगोसे प्लाटुन कमान्डार एन्ड ABUB कनस्टेबल दाखालिनि जेराव पस्टआ 2000नि बारा दंमोन एसे दा नोंथांमोना मिथिखागौ। आरो बेनि एग्जामा जाथारसिगोन 24 एप्रिलाव बेखायनो बेयाव मोनसे नटिस होदों जे बे पस्टआव माबायदि एग्जाम जागोन आरो बेसेबां नाम्बारनि जागोन। अके दा बे एग्जामा अफलाइन जागोन OMR सिटआवनो जागोन सिगांनि बायदि आरो 90टा कुइसन थागोन आरो माल्टिपल चइस टाइपनि कुइसन जागोन बेयाव आरो नोंथांमोना मोनसे कारेक्ट जायोबा हाफ नाम्बारल' मोनगोन 1 नाम्बार मोननाय जाया, मोननै कारेक्ट जाबासो 1 नाम्बार मोनगोन आरो टटेल मार्क्सआ थागोन 45। अके थ' 45 जागोन आरो बेयाव नेगेटिभ मार्किंबो गैया आरो बे एग्जामनि पेपारा बर' थागोन, इंलिश, एसामिस, बेंगलि मोनब्रै थागोन आरो बेनिफ्राय सिलेबासखौ नोंथांमोना बेयाव नायना लादो। नै मेथ्स दङ, बेनिफ्राय GK दङ, इंलिश दङ, रिजनिं दङ, मेन्टेल एबिलिटि टेस्ट दङ, बेनिफ्राय आसाम हिस्टरि दङ, जिअग्राफि दङ, पलिटि एबा इन्डियान पलिटि आसाम पलिटि बेखौ नाय, पलिटिक्सनि बागै हमना ला फार्स्ट प्रेसिडेन्ट बा चिफ मिनिस्टार अफ आसाम बेफोरबायदिखौ नायबानो जाबाय एन्ड नोंथांमोना एवारनेसबो मोनदों। दा बेबायदि आरो थ' नोंथांमोना नेक्स्टआव आरो लेटेस्ट आपडेट मोनबावगोन जे कनस्टेबलनि रिजाल्टआ माला ओंखारगोन बिनि सायाव साडेनलि फैगोन आरो नोंथांमोना बे एग्जामखौ मोजाङै मोजां होदो जाहाथे क्वालिफाइड जायो आरो आसा खालामो नोंथांमोना साख्रि मोनथों। दा बेनोमोन ABUB कनस्टेबल बेनिफ्राय प्लाटुन कमान्डार बेनि आपडेट। दा आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना बुजिदों जानांगौ। दा एग्जामा जागोन 24 एप्रिलाव दा काटअफ ओंखारसिगोन आरो काटअफ ओंखारनाय लोगो लोगोनो एग्जाम सेन्टार सेलेक्ट खालामनांगोन सिगांनि बायदि नोङो जेराव आनजाद होनो सानदों बेयावनो सेलेक्ट खालामनानै लानो हागोन। थ' बेनिसिमोन लेटेस्ट आपडेट आसाम पुलिसनि।